जोङो दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ दिनै जोङो गोसोआव मोजां मोनदों। बे जोंनि गामि दरथामजों बेंनानै दोननाय हालादल, थालगुरि, बांगालदबा बे गामि दरथामनि फोथाराव दिनै गिदिर स्टेट गेस्ट हाउस जाना फैनायाव जोंहाबो गोसोआव गोजोननाय दं। दा बेखौ फुरा मोगथाङाव जाफुंनो हायोबा जोंनि लकेलाबो जौगागोन आरो इयुनाव जोङो थांना थानायनि माबा मोनसे सारनिफ्राय मोनगोन होननानै जोङो आसा खालामनाय थादों। बेसे बिघा हाखौ नोंथांमोना हगारना होदों? जोङो दिनै गामि दरथामनि हामोन बियो। दिनै जोङो बेखौ 10 बिघा बिसोर नांगौ होननायखाय जोङो बे 10 बिघाखौ स्टेट गेस्ट हाउसनि थाखाय हगारना होनाय जाबाय। ओरैनो गोग्लैसोनानै थानाय हामोन बियो गामि दरथामनि गोग्लैसोना हानाय हामोन। दा बेखौ जोङो दिनै बिटिसि गभर्नमेन्टनो गेस्ट हाउस लुनो थाखाय हगारनानै होनाय जाबाय।